खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। गोबाव सम जाबायमोन माने इउटुबाव आपडेट लाबोयो आं लोगोफोर, गाज्रि दामोनसै। दा दिनै आं नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रासो सावरायनो ओंखारदों आरोना लोगोफोर। आसामाव दा बिजेपि सरकारा फैनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा मा बेनिफिट्स मोननो हागोन आरो बेजों लोगोसे बे आसामाव बिजेपि सरकारा इलेक्शननि सिगां जि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामाया मेनिफेस्ट'नि गेजेरजों बिथांमोना मा थांखि लादों बेखौसो आं दिनै नोंथांमोनजों फारि फारि सावरायलांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो बिथांमोना मोनसे थांखि लादों, नैबेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना बिथांमोननि मेनिफेस्ट' बियो। बेवहाय बिथांमोना लिरनानै लादों 5 लाख खरै बिथांमोना 10 लाख इउथफोरनो बिथांमोना चिफ मिनिस्टार माने आत्मनिर्भर असम अभियाननि जोहै बिथांमोना बे स्किमनि जोहै 5 लाख खरै 10 लाख इउथफोरनो बिथांमोना अनसुंथाइ होनो थांगासिनो दं होननानै बिथांमोना बे मेनिफेस्ट'आव लिरनानै लादों आरोना। अर्थात होगोन होननानै बिथांमोना बेखिनिखौ मेनिफेस्ट'आव थिखांनानै लादों। आरो बेनि उनाव बिथांमोना मा खालामबावदों, जाय बिथांमोनहा फ्रेश माने ग्रेजुवेट बिथांमोननि थाखाय चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि जोहै 25,000 खरै बिथांमोना फैसा होनाय जागोन होननानै बिथांमोना बेवहाय गावसिनि मेनिफेस्ट'आव माने बेखौ लिरनानै लादों आरोना। दा जिखियानो जाया, गासैबो इउथ्सफोरा जाहाथे बे 5 लाखसखौ माने एप्लाइ खालामनानै लानो हायो आरो बयबो मोनो। दा बेवहाय चिफ मिनिस्टार बे आत्मनिर्भर असम अभियानखौ बोरैहाय एप्लाइ खालामनांगौ बिनि सायावबो आं नोंथांमोननो आपडेट लाबोगोन लोगोफोर। दा दिनैसो समायखिरा लानाय हाबाफारि नालाय लोगोफोर, दिनै समायखिरा लाखांनायनि उनाव बेफोरो फारि फारि जालांजोबगोन। बेनि उनाव नोंथांमोना जेब्ला एप्लाइ जायो नांगौखिनि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना बुथुमनानै लाबानो जाबाय। सिगाङावबो बेनि जोहैनो नोंथांमोननो गभमेन्टआ फैसा होनाय जाखादोंमोन दै। दा बेवहायबो नोंथांमोनहा एबारनिया एसे फैसाया गोबां जासिगोन आरोना। बेवहाय नोंथांमोना माखासे नांगौ डकुमेन्ट्सफोरखौ जमा खालामनानै लाखाबानो जाबाय आरो लोगोफोर। बेनिफ्राय बिथांमोना अरुण'दयनि खोथा, आरो गोबां आइजोफ्रानो सानबाय दं अरुण'दयनि फैसाया बारायगोन ना बाराया, बे 1250 थाखायानो थाबाय थागोन नामा, बे 1250 थाखायानो मान्थलि थाबाय थागोन नामा, बेखौ गोबाङानो सानबाय थादोंमोन। बिथांमोना गावसिनि मेनिफेस्ट'आव बेखौ माने इलेक्शननि सिगां गावसिनि इसाहाराव माने बेखौ थिसननानै लाखादों आरोना। अरुण'दयनि 1250 फैसाखौ बिथांमोना एबार माने 3,000 बानायनानै होनाय जागोन होननानै फोरमायखादों गावसोर सरकाराव फैनाय लोगो लोगोनो। दा आसामाव बिजेपि सरकारा फैबाय जेब्ला नोंथांमोना 3,000 मान्थलि मोननो हासिगोन आरो। दा नैबेयावहाय बिथांमोना फोरमायनानै होखादों, नोंथांमोना नायबानो जाबाय। नै अरुण'दयनिखौ बेवहाय 3,000 खरै बिथांमोना होनाय जासिगोन। गासै बेवहाय बेसेबां लाख सुबुंफोरनो होनाय जागोन, 15 लाख मानि सुबुंफोरनो होनाय जागोन। दा गोसोआव नैबेसो गोबाङानो माने सोंलु फैबाय दङ, जाय महिलाफ्रा सिगाङाव 1.0आवबो मोनदोंमोन, 2.0आव मोनदों, 3.0आवसो बिथांमोननिया माने प्रब्लेम जाफैदों। माने बिथांमोननि थांनायनि जि 9,000 फैसा बियो माने हाबहैयाखै आरोना। गोबाङानो दानजादों आरो गोबाङानो माने गोदान बानायनायफ्राबो मोनदों। बेबायदि उल्थां फाल्थां जाजोबदों आरोना। दा बेवहाय बे 3,000खौ नोंथांमोनहाबो मोननो थाखाय, थांनायाथ' सिगां समाव जि जाबाय, बिथांमोना गोदानै माने अनलाइन एप्लाइ खालामनाय मोनसे फर्म बिथांमोना होफिननाय जागोन आरोना। जाय बिथांमोना थालांदोंमोन, नोंथांमोना एसे थाब खौरां लालायबानो जाबाय, जाहाथे बयबो अरुण'दयनि फैसाखौ मोननो हायो आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय, जाहाथे थालांनाङा, बयबो महिला आइजोफ्रानो, गासिबो आइजोफ्रानो जाहाथे मोननो हायो आरोना बे मान्थलि 3,000 जि अरुण'दयनि फैसाखौ। दा नोंथांमोना बेवहाय मिथिबाय। दा बे अरुण'दयआव बे फर्मखौ फिलआप खालामनायाव मा डकुमेन्ट्स नांगौ, नोंथांमोननो आङो नेक्स्ट आपडेटनि गेजेरजों बेखौबो फोरमायगोन लोगोफोर। आरो बेजों लोगोसे बिथांमोना गावसिनि मेनिफेस्ट'आव एजाहाराव मा लाबावदों, बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 बिथांमोनहा 25,000 खरै फाइनान्सियेल एसिस्टेन्ट माने दंफां गायनायनि मुङै सिगाङाव जेरै 10,000 बिथांमोना होखांबाय सासेयाव, माने सेल्फ हेल्प ग्रुप मोनसे, एबारनिया सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयावसो बिथांमोना 25,000 होनायनि खोथा बुंदों दै लोगोफोर। बेवहाय
सिगाङाव जाय बिथांमोना बा जाय महिलाफ्रा 10,000 खरै मोनखांजोब्बाय, एबार बिथांमोना 25,000 खरै माने दंफां गायनायनि मुङै माने होनो होननानै बिथांमोना नैयाव गावसोरनि मेनिफेस्ट'आव माने बेखौ थांखिनानै लाखादों आरोना लोगोफोर। दा दिनैसो माने बेनि जि सरकारनि आसाम सरकारनि जि बिजेपि सरकारनि समायखिरा लानाय हाबाफारिथ' लोगोफोर बेफोरो लासै लासैनो मावफुंजालांजोबगोन। जाहाथे मावफुंजालाङो आंबो बेखौ आसा खालामो। दा बेनि गेजेरावनो जुदि बिथांमोना बे एप्लाइखौ जायनि सिगांनो नोंथांमोना मा डकुमेन्टस नांगौ बेफोरखौ फारि फारि बुथुमनानै ला आरो एसे थाब थाब खौरां लाबाय था, जाहाथे रावबो थालांनाङा, बयबो मोनो। बे गासिबो आसनिफोरखौ बयहाबो मोननायनि मोन्थाय दं। बेखायनो नोंथांमोना बेखौ एसे खौरां लाबानो जाबाय। नोंथांमोननि एरियायाव थानाय जि PCDC अफिस दं आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेवहाय खौरां मोनाखैबा ब्लक अफिसाव थांनानैबो नोंथांमोना बेवहाय खबर लाहैनो हागोन आरो बिनिफ्राय डिस्ट्रिक्टआव थांनानैबो नोंथांमोना बेखौ माने खौरां लाहैनो हागोन आरोना लोगोफोर। दा जियानो जा बेफोर आसनिफोरा नोंथांमोना मोनोब्ला मोजां जागोन आरो बयनिबो थाखाय मोजां जागोन, आंबो बेखौ सानो। दा दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। थेंक इउ, बाय बाय।